बर'फोरनि गेजेराव गोबां मोजां मोजां माहारियारि आफाद दं, नाथाय खौसेथि बर' सुबुं गौथुम आफाद दाफुंनाय जायगा गैया। गाम्बारु मोसाहारिया काउन्सिलनि दानबान्था जानानै काउन्सिलखौनो केस होदों। काउन्सिलनि मासिखौ बासि बासि केस होनाया थिग जायाखै। गाम्बारु मोसाहारिया रां जाख्ल'नायनि फोरमान बिलाइखौ नांगौब्ला फारि फारि होनो हागोन। बेफोर गोख्रों गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिकेडब्लिउएसनि मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारिया। बिथां अनिल बसुमतारिया बुंबावदों, मिटिं लिंनानै अमा मासे जाहोगोन होननानै फोसावनाया मोजां जायाखै। गाम्बारु मोसाहारिया खौसेथि बर' सुबुं गौथुम आफाद दानानै बर' हारिखौ थेर बेथेर खालामनायनि अनगा जेबो गैया। गाम्बारु मोसाहारिखौ काउन्सिलनि बारगा खामानि मावनायनि थाखायनो बिबाननिफ्राय बोख्लायदों। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंनानै बिकेडब्लिउएसनि मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारिया खौरां बिजोंनि सिगाङाव मा बुंबावदों, खोनासंदो। आङो नोंथांमोननि बायदि जायनाखि निउस चेनेलाव बा पेपार मिडियायाव आङो गोबां बुंबाय। आरोबाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आरो खेबसेबाव बेखौनो रोखायै आं फोरमायनो लुगैयो जे थांनाय 4 जानुवारि खालि आसाम सरकारा बिथांखौ बोख्लायदों। बोख्लायनायनि जाहोना बेनो जे चेयारमेना इन्टेरिम पिरियडआव इन्टेरिम एक्जिकिउटिभ काउन्सिलनि जायनाखि मावनांगौ हाबाफारिफोरा बा बिकेडाब्लिउएसि 2020नि एक्ट बायदि, आयेन बायदि चेयारमेन सासेनो जाखिनि खमथा होनाय जादों, बे खमथानि बायदियै बिथाङा मावाखै। जाय मावैनि थाखाय जोङो गोबां बिथिंनिफ्राय जों सावरायनाय बा कमप्लेन जों मोनदों आरो बै कमप्लेनफोरखौ नायनानै जों बिजिरदों। बिसेसखय बिथाङा गोबां कम्पेनिजों मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्डिं खालामो, जायखौ बिथांनि पावाराव गोग्लैया। मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्डिं बिथाङा खालामदों आरो बिथांमोननि मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्ड खालामनाय जायनाखि आफादफोर, आं नोंथांमोननो कपिखौ नांगौब्ला होनो हागोन। आं दिनै ओरैनो लांफा मा मा कम्पानिजों बिथाङा? बिथाङा सिटाल एन्टारप्राइजजों खालामदों, बिथाङा दिल्लीनि केसि अर्गेनाइजेसनजों खालामदों, माने बिराद बुरजा। ओरैनो बिथांमोना बिथांनि जिथु बा बिथांखौ जिथु बुंनाय बायदिब्ला, काउन्सिलनिफ्राय बुंनाय बायदिब्ला रां जाख्ल'नायनि सायाव बिथांखौ बोख्लायनाय जादों। बेसेसो रां जाख्ल'दों? आन्डारस्टेन्डिं खालामनानै। बिथाङा वर्क अर्डार इसु खालामदों, बिथाङा मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्डिं खालामदों, बिथाङा गोबां बेक्तिनाव रां सहाय लानायनि नामाव खामानि होगोन होनना बुंदों। बिथांमोना जोंनो फुङै फुङै फैयै फैयै जाखिनि बुंफैनो हमदों। ओरैनो बेफोरखौ नायनानै बेसेबांसोनि रां जाख्ल'नायनि? बेखौ नोंथांमोना फेक्सुयेल जुदि इनफरमेसन नांगौब्ला नोंथांमोना आंनि लेखाखौ लादो। बिथांमोना एग्रिमेन्ट खालामनायाव मा मा कमिटमेन्ट होआ, मा मा कमिटमेन्ट होआ आरो जाय बिथांमोनजों एग्रिमेन्ट खालामदों, बिथांमोना मा इन्सुरेन्सखौ मोननानै, मा आसाखौ नुनानै बिथांमोना एग्रिमेन्टखौ खालामदों, बेफोर राङा रोखा लिरनाय दङ। आरो ओंखायनो बियो बिथांनि खमथानि गेजेरजों जिहेतु गोलैया। वर्क अर्डार मोनसे राइटिं पेड जायो नामा? मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्डिं मोनसे राइटिं पेड, गभर्नमेन्ट राइटिं पेड जायो नामा? जोंनि बिथांखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि गेजेरजों बोख्लायनाय ना आयेननि बेरेखायै खामानि मावनाय, आयेननि बेरेखायै खामानि मावनो थांनायावनो बिथाङा मा मा कमिटमेन्ट होदों, बेयो रांजों सम्पर्क दंजोबो। जोंनि काउन्सिला थेर बेथेर जानायनि प्रश्न, it doesn't arise question, प्रश्न सोंलु जाया। बिथाङा रां जादों जाया, बेखौ कर्टआ थिग खालामगोन। बिथाङा मा मिसइउस खालामदों पावारनि, बिथांखौ काउन्सिला इतिमধ্যे फाक्का सिदान्त लानानै मोनथाम मिटिङाव बिजिरनानै जों बिथांनि सायाव एक्सन लानांगौ जानाय आसाम सरकारखौ बुंदों। आसाम सरकारा एक्सन लादों। दिनैनि दिनाव जोंनि काउन्सिलनि खुनु बेक्तिया बिथाङा इसिबां खौथि रां जादों होननानै जों बुङाखै। जोङो सरकारखौ होनदों, बेयो नैबादि इलिगेल खालामदों। नैबादि इलिगेल खालामनो थांनायाव बिथाङा मा मा कमिटमेन्ट होदों, बिथांनि खोथा बेयो होननानै जोङो बिथांनि जानाखि इलिगेल खामानि मावनाय, बेखौ जोङो फोरमायदों। बेनि सायाव जोंहा जथेस्थ' डकुमेन्टस दङ। नोंथांमोननाव नांगौबा नोंथांमोना बुंनांगौ, नोंथांमोना सोंहै। जोंनि काउन्सिला बिथाङा इसिबां कोटि जादों, इसिबां रां जादों, इसिबां जों बेखौ बुंनो थाङाखै। बेखौ कर्टआ प्रमान खालामगोन। जेसेबां मिथि मोनो आरो। जेसेबां मिथि मोनो। बिथाङा प्रथमावनो एग्रिमेन्ट खालामबाय सिटेल एन्टारप्राइजजों, बिथांनो खामानि होगोन होननानै 70 क्रर 48 लाक्सनि मोनसे मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्डिं खालामदों, मोनसे वर्क अर्डार इसु खालामदों। आरो बे मा रां इनभलभमेन्ट जानाय जायाखै नामा बे होनदों आरोखि। बेयाव बिथांनि खोनासं, बे जाहैबाय मा, औ बेयो बे 70 क्रर 48 लाख्सनि एग्रिमेन्ट, मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्डिं, वर्क अर्डार। बिथांमोना बोरैहाय बिथाङा बोरै खालामखो? जै खालामनायाव सोरबा काउन्सिला जरित जानांगौमोन, काउन्सिलनि सासे मानसि जरित गैया। बे जोंनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारखौ बाद होनानै, प्रिन्सिपालखौ बाद होनानै बिथाङा बोरै एग्रिमेन्ट खालामखो? बे मा इलिगेल जायाखै नामा? बेवहाय थाखानि एमाउन्ट लिरनाय दङ। बेवहाय सोर जादों जाया जोंनि काउन्सिला स्पस्त खालामना जादों। बे एग्रिमेन्टआ एलिमेन्ट नाम्बार 1। नाम्बार 2, दिल्लीयाव हा होगोन होननानै माखासे हारियाना दिल्लीनि कम्पानिफोरजों, आं दहाय बुंदों, कम्पानिया केएससि कम्पानि बे आरो माखासे गोलाव दङ बिसोरनि नामा, बिनि लेखाखौ नोंथांमोना ला। बेवहाय बेसेबांबा क्रर लिरनाय दङ बिथांमोननि मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्डिं अर्डाराव। नाम्बार 3, गुवाहाटि एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक होगोन होननानै बिथांमोना कमिटमेन्ट होनाय, रादाय होनाय बिनि लाइजामा जोंनाव फैगासिनो दङ। नाम्बार 4, बेबायदि खामानि होगोन होननानै गोबां मानसिफ्रा जोंनाव बुंफैबाय थादों, ओरै जोङो रां बाहायदों, ओरै जों रां खरसा खालामदों होननानै बेबायदि। दा दिनै बेवहाय दिनै बिथांमोना आरोबाव माखासे कम्पानिया सलार लाइट होगोन होननानै धेमाजि आरो गलाघाटआव गोबां एग्रिमेन्ट दङ बिथांमोननिया। बेबायदि एग्रिमेन्ट खालामनो मोनो नामा? सासे चेयारमेना बेबायदि एग्रिमेन्ट खालामनो हायो नामा? एगल लिरदों नामा? बे फैसानि इनभलभमेन्ट गैयाथै बोरै जानांगौ बे? जों बेखौ काउन्सिलनिफ्राय बेफोरबायदि मिसइउस, पावारखौ मिसइउस खालामनाय एक्टखौ माने मा होनो मानियै, ओंखायनो जों आसाम सरकारनो स्पट खालामनो मोनो नामा? सासे चेयारमेना बेबायदि एग्रिमेन्ट खालामनो हायो नामा? एगल लिरदों नामा? बे फैसानि इनभलभमेन्ट गैयाथै बोरै जानांगौ बे? जों बेखौ काउन्सिलनिफ्राय बेफोरबायदि मिसइउस, पावारखौ मिसइउस खालामनाय एक्टखौ माने मा होनो मानियै, ओंखायनो जों आसाम सरकारनो स्पस्तभाबै बुंदों, "He is doing this and that." ओंखायनो जोंनि बुंनाय लोगो लोगोनो आसाम सरकारा, जों 13सा सोद्रोमाया लिरनानै होनाय लोगो लोगोनो, आसाम सरकारा लिरनानै होनाय लोगो लोगोनो बिथांखौ 14 जानुवारि खालि बोख्लायदों। जों बिथांखौ 14 जानुवारिनि आगोलसिम जथेस्थ' सम होदोंमोन, जथेस्थ' सम होदोंमोन बिथांखौ सम होदोंमोन जे नोंथाङा थिग खालामना ला। बिथाङा बे समसिम थिग खालामनो हायाखै। जों लिरना होनायसिम बिथाङा थिग खालामनो हायाखै। माबा माबा बिथांमोना एखेबारे नटारि होदों, माबा क्लिन चिट होदों, माबा माबि होदों। खिन्थु जाय बिथांमोनजों बिथांमोना एग्रिमेन्ट खालामदों, बिथांमोना मोननै हान्जायाबो जोंनि काउन्सिलखौ मा जुक्तियाव जाहाथा बेबायदि बदनामनि बाहागि खालामनो मोनो बिथां हा? बे मोननै जाय हान्जा, मोननै हान्जाजों जाया होमबा सुक्तिया बा बुजा फराया बे मोननै हान्जाया मा आसायाव, मा जुक्तियाव जोंनि काउन्सिलखौ बिथांमोना समालोचना खालामदों? आरो दिनै जायजों नङा। एग्रिमेन्ट जाबोदोंमोन, बिथांमोना बिथांनो रां होदोंमोन होनना बुंदोंमोन नामा नोंथांनि सिगाङाव, नोंथांमोननि सिगाङाव, काउन्सिलनि सिगाङाव? जाय बिथांमोना एग्रिमेन्ट जादों। एग्रिमेन्ट खालामदोंमोन, बिथांमोना जथेस्थ' जोंनिया थांलाय फैलाय माबा माबि धेर थाखा फैसा जोंहा थांबाय, बेखिनिखौ बिथांनो रां होनाय जादोंमोन होनना बुंदों नामा? सोरनो? जिहेतु दा बे बिथांमोननि कम्पानि मोननैनि खोथा बियो, कम्पानि मोनब्रै मोनबानि खोथा बियो, आरो जाय एग्रिमेन्ट खालामदों बिथांमोननि खोथा बियो। बिथांमोननो सों, नोंथांमोना जुदि कम्पानि हिसाबै एग्रिमेन्ट खालामदोंब्ला, जाय मानसिजों एग्रिमेन्ट खालामदों, थाखा फैसानि लेना देना नोंथांमोना सोंलाय, नोंथांमोना सों बेखौ। दा थाखा होआलासिनो नोंथांमोना मा जुक्तियाव खामानि मोनगोन सानदोंब्ला नोंथांमोना सों। ओंखायनो जों होनदों, काउन्सिला होनदों, स्पस्तभाबै होनदों, बे इलिगेल जादों। ओंखायनो जोङो बिथांखौ चेयारमेननिफ्राय बोख्लायदों। नि दायथ'आ, सांबादिकफोरनि, प्रेस मिडियानि दायथ'आ जे मोननै हान्जाया जे सुक्ति खालामदों, मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्डिं खालामदों, बेवहाय माबाफोर थाखा फैसानि लेना देना जादोंना जायाखै नोंथांमोना सों, फेक्चुयेलखौ नागिर। नोंथांनि बुंनायनिफ्राय जों मिथिनो मोनबाय जे गाम्बारु बिथाङा थाखा जायाखै, जास्ट माखासे एग्रिमेन्ट खालामदों। बे एग्रिमेन्ट खालामनायनि सायाव बिथांनि जिहेतु खिन्थु बिथाङा रां जायाखै नोंथां। बे नङा, बे नोंथांनि बे सोंनाया रिभार्स जादों, उल्था जादों। रां जादों ना जाया? मा फिननाय होगोन नोंथां? रां जादों, आं बेखौनो होनो बे उल्था जादों। बे सोंनाया थिग जायाखै, बेखौ बिथांनो सोंनांगौ। फिननायखौ नोंथाङा होनांगौ, जिहेतु बिथाङा रां जायाखै नोंनि बुंनाय। जोंनि नङा, बिथांना मा थाखा जादों जाया बिथांमोनखौ एग्रिमेन्ट खालामनायनि थाखाय। काउन्सिल एग्रिमेन्ट खालामदों। दिनैसिम नोंथांमोना रां जादों होनना बुंनो हाया। रां जानाय सेप्टारखौ नोंथांमोना नागिर, जों नागिरनांगौनि प्रयजन गैया बेवहाय। खावलायनायनि मेन जाहोनखौ नोंथांमोना मिथिगोन। Illegal, नोंथांमोना बोख्लायदों। Illegal. औ, बेनिखायनो सोंनो सानबाय जे नोंथांमोना एग्रिमेन्ट जिथु बिसोर कम्पानिजों खालामदों, बे एग्रिमेन्ट खालामनायनि थाखायनो बिथांखौ बोख्लायनाय जादों। बिथाङा रां जायाखै नोंथां। रां जानाय जायै बेखौ समा लागोन, सयथ'आ सयथ' हिसाबै खारगोन आरो बेखौ नोंथांमोना नागिर, जों होनगोन बेफोर खोथाया सम लागोन, सम लागोन, सानसे समाव मोगथाङाव फैजोबगोन। केसा बोरै जायो, माबा मोनसे असुबिदा दा जे गोरलै अबस्थायाव दङ, गोरलै अबस्थायाव केस होनायनि थाखाय जाय मानसिफ्रा हयथ' मा होनो रेडि दङ, जाय मानसिफ्रा मा होनो इतिमধ্যे केस प्रसेसआव फैहोदों, बेफोर खोथाया दा गोरलै अबस्थायाव दङ, बेफोरखौ सावरायनाया थिग जाया। मा बुंगोन नोंथाङा? 21 जुलाइ दुखु मोननाय फोरमायना बे नङा, बे नंखाय आरो बे भित्तिहिन, बेसलेस। जोंनि काउन्सिला डिसिसन लादों आरो बे डिसिसन लानायाव नोंथाङा बे बिथांनि खोथाखौ बुंबाय थादों, बिथ' चेयारमेन ना, बिथाङाथ' बे मिटिङाव प्रेजेन्ट दंना मोनफ्रोमबो। दा प्रेजेन्ट थानाय मानसिया दिनै गावस्रालांनानै बोख्लायजानायनि उनाव मा होनो धेमाजि जिल्लानिफ्राय लादों होनना बुंनाया बियो थिग जायाखै, बे नंखाय। मानो होनब्ला हाउसाव जा सिदान्थ' जादों बेसो। जोंहा जाहैबाय मा, जोङो सोर मावथ'नो, खारन जोङो सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव जोङो हेड अफिसखौ मानो लांदों? हेड अफिसाव खामानि मावनो जोंहा मानसि गैया। दिनै आसाम सरकारा धेमाजि जिल्लानि माखासे डिपुटेसन होदों। आसाम सरकारा गुवाहाटीनि 4 अफिसारफोरखौ जोंनो एपइन्टमेन्ट होदों। दिनै धेमाजियाव होनाय जोंनि फाइनान्स एन्ड एकाउन्ट्स अफिसार, जोंनि इन्जिनियार, जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, आसाम गभर्नमेन्ट अफिसार बेफोर। गुवाहाटीयाव जोंनो 4 अफिसार होदों, जोंनो एपइन्टमेन्ट होदों। दिनै बेवहाय माखासे खामानि मावनो धेमाजिनि हेड अफिसार थानाय हिसाबै जोङो खाथिनि मानसिखौ सोर गुवाहाटीनिफ्राय थांनानै, सोर गलाघाट बा मा होनो दुधनैनिफ्राय थांनानै बेबायदि माने गरन्थ' गैयै 5,000 होयोना 6,000 होगोन, बेखौ जों सावरायनानै खुनु गरन्थ' गैया, खुनु सिदान्थायानो इसिबां रां बुरजा मोनगोन होननानै बे परिबेसाव सोर मानसिया बेवहाय न' भारायाव माने साख्रि मावहैनो? ओंखायनो जोङो सानजारि नोगोरनिफ्राय जों लानाय जादों, बे स्पस्त। थाखाय बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? जिहेथु काउन्सिलखौ नोंथाङा मा बुंगोन? सोर बुंदों बे अफिसारफोरा अफिस खालामाखै होननानै? गैया। फाइनान्स एन्ड एकाउन्ट्स अफिसारा साइन होआबा नोंनि बिला पास जाया। बे गोरोन्थि नोंथांना, बे गोरोन्थि। जोंनि फाइनान्स एन्ड एकाउन्ट्स अफिसारा जोंनि सानजारि नोगोर अफिसाव फैयो, जोंनि इन्जिनियारा सानजारि नोगोरनि अफिसाव फैयो। मानो फैया? सानजारि नोगोरनि अफिसाव फ्राय एटेन्ड जायो बिसोरो। दरखार बिथांमोना जिहेतु डिपुटेसनाव हरजानाय, एटाच खालामजोबनाय नङै समाव मानो फैनो दे? बिसोराथ' दस्रा साबजेक्ट दङ, आसाम सरकारनि गोबां गोबां गिलिर गिलिर बुरजा बुरजा डिपार्टमेन्ट दङ, बिथांमोना बिसोर मावगासिनो दं। जोंनि गुवाहाटियाव जाय बिथांमोनखौ एन्ट्रान्स खालामदों 4, जों लिंहरब्ला फैयो। फैनानै बे थाबाय थानाय खोथा, बिसोरा नोंसोरा मोनसे अफिस दङ, लाइन डिपार्टमेन्टनि, पेरेन्ट डिपार्टमेन्टनि बिथांमोना अफिसार, जों लिंहरब्ला बिथांमोना फैयो। सोर होनदों नोंथाङा बुंलाय। नोंथाङा दा बुथुमग्रो, रायजोफोरनि खोथा गैया बेयाव। गोबां रायजोफोरा जेबो असुबिदा जाया। बेनि थाखाय जों सोंनाय जादों। सोर रायजोफोरा लोगो मोनाखै बुंलाय। मोनाखै, बेनि सायाव मा बुंगोन? जिहेथु बे सरकारि अफिसारा साइन होआबा नों आंनि लेखाया खारा। सरकारि अफिस जोंनो जाखिनि होदों, बिथांमोननि बे जाखिनि खामानि, टाइप बुनाय, फाइल थिक खालामनाय, बिथांमोना जोंना सेरोखोमै 13.5 कौटि थाखायाव मावबाय थादों। आनअफिसियेलि होना बेखौ बिसोर डिपुटेड, बिसोर एन्ट्रास्टेड जोंनि अफिसाव बिथांमोना फैनानै बेखिनि खालामो। बिथांमोना दस्रा बिबान थाया। जोंनिया engineer and finance and accounts principal secretary बिलो गोदान काउन्सिल 13.5 कौटिल' सानसेयावनो जोबो, जों नायला सप्तासेयावनो जोबो। बे समाव नोंथाङा मा बुंगोन? जिहेथु दा जिहेथु सोलिबाय थादों, बेयो रायजोनि थाखाय एसे खना दङ। बेयो नङा, बेयो भित्तिहिन। जोंनि काउन्सिला थांनाय मोन रायजोफोरनि बुंनाया बेबायदि बुङा। बुंदों। नोंथाङा दामना हो। नोंथाङा मा बुंदों? दामना हो। नोंथांमोननि दायथ'आ बेखौ मिथिहोनाय। रायजो होननानै ओरैनो बुंनाङा। रायजोआ बुंदों। Don't blame the रायजो, रायजोखौ ब्लेम दाहो। दा नोंथाङा मा आंखौ ब्लेम होयोबाथ' welcome. मा खामानिथ' स्पेसिफिक मानो थाखाय फैदों मादों? नोंथांमोना रादाब बुथुमगिरि चेनेलनि मानसिफ्रा ओरैनो रायजोआ लोगो मोनाखै, रायजोआ खामानि मावाखै, रायजोनि खामानि मावाखै, बेबायदि फोसावनांगौ दंथारोब्ला फोसाव। उमुक इएमखौ लोगो मोनाखै, थुमुक इएमखौ लोगो मोनाखै, उमुक अफिसारखौ लोगो मोनाखै, फोसाव। ओरैनो रायजो होननानै बुङा, रायजोआ बुजि मोनगौ। 10 आगस्ट जोंनिया मोननै, खुनु काउन्सिला मोननै अफिस गैया होनना बुंब्ला दस्राफ्रा हयथ' मोजां मोननाय नङा। जोंनि काउन्सिलनो आसाम सरकारा नाजानायनि गेजेराव आसाम सरकाराव जोंनो मोननै जायगायाव अफिस खालामनो होदों। मानो होनब्ला जोंनि एरिया बिराद गिदिर, बिराद गिदिर। आसाम सरकारा होनदों, गुवाहाटियाव थायोब्ला हेड अफिसा खामानि मोनायाव एसे साबसिन जागोन। सानजारि नोगोराव लाखिनाय समाव गोजान जादों होननानै माखासे अफिसारफ्रा आसाम सरकारा जे गुवाहाटियाव लाबोदों। 10 आगस्टआव नटिफिकेसननि गेजेरजों थांनाय बोसोरनि 10 आगस्टआव गुवाहाटियाव आसाम सरकारनि नटिफिकेसननि गेजेरजों गुवाहाटिया हेड अफिस जाबाय। एखे नटिफिकेसनावनो, गांसे नटिफिकेसनावनो सानजारि नोगोराव मोनसे साब अफिस थागोन। दिनै सानजारि नोगोराव माबा मोनसे खामानि मावनांगौब्ला सानजारि नोगोराव मावनांगोन। दिनै गुवाहाटि एबा गवालपारा, साउथ कामरुप, ओरैजा मा होनो नगाव, मरिगाव, कामरुप, ओरैजा माने धुबुरि, बङाइगाव, नलबारि, बरपेटा, बिनि रायजोफोरा गुवाहाटियाव खामानि मावनो हागोन। दा जोङो मोननै अफिसावबो खामानि मावगासिनो दं। दा ओरैबायदि मोजां, दा गुवाहाटियाव हेड अफिस। आरो नोंथांमोननि चेनेला मा गेजेर गेजेर नुदों आङो, what, गुवाहाटिया हेड अफिस ना सानजारि नोगोरा हेड अफिस? माथो गुवाहाटियाव अफिसानो गैया? बेथ रं मेसेजखौ नोंथांमोना दा फोसाव। आरो नोंथांमोननि चेनेलाव बेखौ मोनसे गोरों गोराया नटिफिकेसनखौ नायदोंना नाया? बेबो थांनाय बोसोरनि नटिफिकेसन। आरो बेखौ नोंथांमोना दिनै माखासे मिथि माखासे गोदान आक्रसमलक, माखासे गोदान आफादनि दैदेनगिरि बिथांमोना होनदों, मा होनो, दाबो सानजारि नोगोरानो दङ होननानै। आरो जोंथ' गासैबो माने हेड अफिसनि खामानिखौ जोंथ' गुवाहाटियावनो मावगासिनो दं। मेक्सिमाम जोंनि एक्जिकिउटिभ मिटिंआ दिल्लीयाव जा, गुवाहाटि हेड अफिसावनो जायो। दाखालि 13 थारिखनि मिटिङाव गुवाहाटियावनो जादों। प्रिन्सिपाल सेक्रेटारिया गुवाहाटियाव एभेलेबल सानफ्रोमबो। आरो बेखौ नोंथांमोना माखासे चेनेला, सबबो नङा दै, माखासे चेनेला फोसावदों, माखासे चेनेला फोसावदों जे हेड अफिसानो गैया, हेड अफिसा सानजारि नोगोरसो जाखो ना गुवाहाटिसो जाखो? बेबायदि रं मेसेज नोंथांमोननि चेनेलाव बा पर्टेल निउसाव जेब्ला फैयो, बेखौ रायजोफ्रा मोजां मोना। मानो होनब्ला गोरों गोराया बुजिगौ, 10 आगस्टआवनो बियो नटिफाइ, थांनाय बोसोरनि 10 आगस्टआवनो। आरो नोंथांमोना जुदि दिनै बेखौ कुइसन खालामोब्ला अबे हेड अफिस होननानै, नोंथांमोना बहा थागोन? दा बेनिखायनो गुवाहाटि, गुवाहाटियाव जागासिनो दङ। आरो बेखौ नोंथांमोना मानो दासो सोंखो? बै मा गाहाय मावखांबा गुवाहाटिनि बड'लेण्ड भबनाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा, बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनो बे बिल्डिंखौ बाहायनो थिनदों। आरो बेनिख्रुइ मा नांगौ? दिनैनि दिनाव जों बाहायदों, बेनो जोंनि गेस्ट हाउस, बेनो जोंनि अफिस। जों मोजाङै जेबो माने 20-30 खान गारि पार्किं दङ। दा सानजारि नोगोराव जोङो मोनसे अफिस खालामनो, हेड अफिस लुनो थाखाय जों खालामदों। खालामनानै सानजारि नोगोरनि जानाखि अफिस, बबे अफिसनिख्रुइ खम माने माबा फेसिलिटि गोनां? बे 13.5 कौटि थाखाजों जोङो सानजारि नोगोराव जानाखि माने two stories, ground floor and first floor, गारि पार्किं दं बेयाव। जोंना वाल जाजोब्बाय बेहाय, गेट जाबाय बेहाय, गासिबो। सानजारि नोगोरनि जानाखि बेखौ नायफिननांसिगोन आं, एक्जाक्ट बाजेट एस्टिमेटखौ बावबाय सार। बेथ' रिपेयारिं खालामनाय। सानजारि नोगोराव जोङो सासे मोनसे गेस्ट हाउस लुफुंनो हाबाय जोङो। बायनाय नङा, बेखौ जोंनिफ्राय जोङो लुफुंनाय बा लुखानायखौ जोङो जुदि बानना लायोब्ला जोंनि काउन्सिला बुंनांगोन, बेखौ जों लुना ओंखायनोथ' माने रिन'भेसन खालामदों। दिनैनि दिनाव काउन्सिला मोनसे गेस्ट हाउस दङ सानजारि नोगोर, जों गुवाहाटियाव बानायगोन। दिनै इडुकेसन डिपार्टमेन्टआ बिटिआरनि बाहेरायाव थानाय स्कुलफोरनो जोङो थांनाय बोसोराव जेनाखि रां अनसुंथाइ होदों 44 गं स्कुल, देग्लायबो जों 44 गं स्कुलनो रां अनसुंथाइ होगोन। देग्लायबो जोङो माने मेरिटरियास स्टुडेन्टफोरनो रां अनसुंथाइ होदों। देग्लायबो जोङो मा होनो इनसेन्टिभ होनो हायो नामा, बेखौ नायदों जोङो, बेखौ माने खालामगासिनो दङ। जोङो माखौ खालामाखै? 13.5 कौटि थाखा माखौ खालामाखै जों? ओंखायनो मिनिस्टार बसुमतारी, मानगोनां मिनिस्टार बसुमतारीनि जायनाखि दैदेननायाव, चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै दैदेननायाव मोनसे transparency, accountability and good governance जों बोरै होनो हायो बर' फिसाफोरनो, बर' रायजोनो, बेखौ जोङो मोनसे फोथायनाय दङ। बिथाङा दैदेनलांगासिनो दङ। माखासे पर्टेल निउसाव माखासे। दैदेनगिरि बिथांमोना आक्रोस खुनु भित्ति गैयालासेनो नोंथांमोना सोंनांगौ, सानजारि नोगोरनि अफिसा मोजां नंगौना नङा बेखौ सों, सानजारि नोगोरनि गेस्ट हाउसा मोजां नंगौना नङा सों, गुवाहाटीनि बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि हेड अफिसा सों नोंथांमोना मोजां नंगौना नङा, बेहाय दै दंना गैया, कारेन्ट दंना गैया, नोंथांमोना सों, निरापद भाबै बेहाय उन्दुनो हायो ना हाया गेस्ट हाउसाव नोंथांमोना सों, नोंथांमोना सों। आरो बिथांमोनखौ बुंनांगौ जे नोंथांमोना मा सिटुवेसनाव मा आसा खालामनानै दिनै बर' माहारियारि हिसाबै आं ओंखायनो होदों बे गोदान आफादा बर' माहारियारि आफाद जानो हाया। बर' माहारियारि आफादनि थाखाय बिथांमोना स्पेस गैया। बर' जाथिया बिथांमोनखौ बोजबना लाया। आं ओंखायनो होनदों बिथांमोना जुदि राजनैतिक दल हिसाबै जुदि घसना खालामना लायोब्ला आंहा बेहाय बुंनांगौ जेबो गैया। बिथांमोना जुदि राजनैतिक दल हिसाबै घसना खालामना लायोब्ला आंहा बेहाय बुंनांगौ गैया। थांथों, खालामथों। भारत संबिधानाव मोनफ्रोमबो ओनसोलाव बा जोंनि सोद्रोमाफोरनि गेजेराव नागरिकफोरनि गेजेराव मोनसे उदां आफाद दाना लानो हायो। नाथाय संबिधानाव दङ होननानै मोनथाय दङ ना दाना लानाया बर' जाथिनि गेजेराव मोनसे माहारियारि आफाद होननानै फोसावनो थांनाय बिथांमोना बर' साहित्य सभा दङ जोंहा, दुलाराय बर' फरायसा आफाद दङ, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद दङ जोंहा, खौसेथि बर' सुबुं आफाद दङ जोंहा, दुलाराय बर' हारिमु आफाद दङ, बर' सिने आर्टिस्ट दङ, बर' वमेन जास्टिस फराम दङ जोंहा। इसेबां बुरजा माहारियारि बर' आफाद थासान्दियाव बिथांमोना माहारियारि आफाद दायोब्ला बे स्पेस गैया होननानै आं बुंदों। स्पेस गैया होननानै आं गले गले बुंगोन। बिथांमोना बे मिटिं मोनसे लिंनानै अमा जाहोगोन होननानै फोसावनाय बे थिग जाया। बासि बासि माखासे मानसिफोरखौ केस होनाया बे थिग जाया। जोंनि काउन्सिलखौ फार्स्ट केस होबाय चेयारमेन थानानै, चेयारमेननिफ्राय बोख्लायजानायनि उनाव केस होबाय, बेनिफ्राय मेम्बार थानाय समावनो बिथाङा काउन्सिलखौ केस होबाय। बिथाङाथ' दाबो मेम्बारनि दरमाहा हयथ' जाबाय थादों, आरो दरमाहानिबो जाबाय थागोन, आरो काउन्सिलनि चिफखौ केस होगोन, काउन्सिलनि मेम्बारफोरखौ केस होगोन। बेयो स्ट्रं मोनसे बर' जातिनि थाखाय गाज्रि मेसेज। बर'नि जानाखि बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानाखि एक बेखौ दुरबल खालामनायनि बाहेरा बे जेबो नङा। बे केस होनायजों जोंनि बर' जातिखौ सिंखावनायनि बाहेरै जेबो नङा। Thank you. Sikkim रायजोआव दावबायहैनो गोसो जानाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर आरो आसामनि बायजो सिक्किम रायजोआवबो दंसै दावबायारिफोरनि थाखाय गंसे बर'नि मोजां सिखोन साखोन हटेल। साया ब्रह्मनि नाजानाय आरो सामलायनायाव दायो दावबायारिफोरनि थाखाय सिक्किमनि गेंटकआव खुलिदों हटेल साइमन। गेंटकनि चिफ मिनिस्टार थाग्रा बांग्लानि साखाथि फ्लावार श'नि JN र'डआव बर'नि साइमन हटेल दंसै। जुदि सिक्किम रायजोआव दावबायनो थाङोब्ला नैबे हटेल साइमनाव दावबायारिफ्रा हर थानो हागोन। गासैबो खाबुगोनां साया ब्रह्मनि हटेल साइमनाव जायखिजाया समावनो दावबायारिफ्रा रुमखौ बुकिं खालामनो हागोन। लोगोसेनो सोरबाफोर दावबायारिया सिगांग्रो रुमखौ बुकिं खालामनो सानोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6296623149 आरो 7011225908 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।